Lovely shot. जोबोद मोजां नुदों। Lakshmane, Boria keeper. Hello guys, good evening. Welcome back. Daimary play is नोंथांमोन बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनियाव मोजाङै दं होननानै guys. ओमफ्राय जोंनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआवबो दायो दुरान्ड काप जागासिनो दं guys. दुरान्ड काप जेरैबायदि क'क्राझाराव दुरान्ड काप जादों ना माने जोंनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआव दुरान्ड काप जागासिनो दं आरोखि। ओमफ्राय दायो मोनसे टीम खेल जाना थांखांबाय निउ मिसामारि ओमफ्राय आरो भालुफुं बे मोननै गेजेराव मोनसे खेल जाना थांखांबाय आरोना। ओमफ्राय रावबो गल होलायनो हायासै ओमफ्राय दायो ट्राइ ब्रेकार जागोन आरोखि। जोंनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट एडेनबारि होननाय गामियाव आरोना बे खेला जागासिनो दं आरोना गाइस दायो। ओमफ्राय गोबां मानसि फैदों, गोबां अडियेन्सफोर दं, नायनो हागोन नोंथांमोना नै ओमफ्राय दायो ट्राइ ब्रेकार जासिगोन आरो। नायलांबाय था ब्लगखौबो दिनैनाव इन्ट्रेस्ट जागोन ब्लगा बिरादनो। ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब दाबाव गाइस। मजा नांदों दे। ओमफ्राय दिनैनि बोथोरा बिराद मोजां। ओमफ्राय दिनै सानडे दे। ओमफ्राय आं बेलासिनि 4टानिफ्राय बे भिडिअखौ लानाय जादों आरोना। दायो ट्राइ ब्रेकार जानाय नुसिगोन आरोखि। बल खेला नायनो फैग्रा अडियेन्सफोरखौ नायदोलाय नै ओरैबायदि मानसि माने दिनै नैबे पस्टआव जोगोन आरो ट्राइ ब्रेकार बेयाव पस्टआ माने गलकिपारा मोजांसिन ओरै मानसि दं नै माने नै बहुत मानसि दं। ओमफ्राय कमिटिनि सारमोना ओरै दं नै ओरैजाय कमिटि सारमोना बिसोर सालायगासिनो दं आरो खेलखौ। सारमोनजोंबो माखासे खोथा डिसकास खालामगोन दाहाय। बहुत मानसि। जोंनि बे ग्राउन्डनि मुङा जाहैबाय एडेनबारि फुटबल ग्राउन्ड आरोना बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय दायो नै आरो बे जोबखांनायनि उनाव मोनसे खेल दं बैनि खेल जागोन आरो दायो मिथिबाय। ओमफ्राय नै दायो ट्राइ ब्रेकार जासिगोन आरोना गाइस। ट्राइ ब्रेकार जासिगोन गाइस। ट्राइ ब्रेकार जासिगोन गाइस। गल। बिराद अडियेन्स गाइस। बुंनो थाङोबा माने दिनै बे क'क्राझारनि दुरान्ड कापआव हास्लाबावा आरोखि। ओमफ्राय जोंना खाथियाव दङ आदा गंगेर दं। बोरै आदा गंगेर मोजां मोनदों ना? मोजां मोनदोंना खेलायनानै? बिराद बरिया। माबाबो हाया आइसोलाबो हाया आरोना। थेंक इउलै आदा गंगेर हा। बराबर जादों गाइस। गल। जा सिदा जोना होबाय। दायो गाइस बालुफुङा ट्राइ ब्रेकाराव गरसे जाना दङ। नैसोरो बालुफुं टीम बिसोर गरसे जाना दं आरो ट्राइ ब्रेकाराव। ओमफ्राय नैजाय नैसोर मिसामारियानो गरसे देरहाना दं दायो। लाभलि शट। जोबोद मोजां नुदों।
लाखिबाय दे बरिया किपार दायो बराबर जाफिनबाय मिस्टेक खस्थ' जानो हाबायलै जाखादों खस्थ' जानो हाबाय जानो अडियेन्सफ्रा नायगासिनो ओरैबायदि माने क'क्राझारनि दुरान खाबाबो हास्लाबबावालै लामा मानि मानसियानो एकदमबारे गाइस ट्राइब्रेकारानो जोबोद मोजां नांदों जोबोद इन्ट्रेस्ट नांदों नाथाय ट्राइब्रेकाराव बालफुंनि टीमा गरनैयाव जेनबाय आरोना फेरला फेरलि जोला जोब्बाय ओमफ्राय मिसामारिया ट्राइब्रेकाराव देरहाबाय आरोखि दायो ओमफ्राय दायो नोंथांमोना नुनो मोनसिगोनलाय आरो गोदान मोनसे टीम बिसोर माबेनि टीम थाय आं मिथिया आरो सोंनानै होनबा गाइस दिनै दायो गोदान आरो मोनसे खेल दंबावो एसे टीमा माबे टीम थाय मिथिया आरोना बे बालफुंनि टीमा जेनबाय आरोना अफिस बर'फोरनि टीममोन सापर्टार दंमोन आरो आं बालफुंनि टीमजों नाथाय जेनबाय माथो खालामना अ मोजां नांदों बरिया ओमफ्राय बोथोराबो बुहुत मोजां दिनै सान्दुंबो गैया अखा हानानै माने बिराद मोजां जादों आरोखि ओमफ्राय दायो बे जेननायफोरजों एसे रायलायहैनि माबोरै मोनखो आंथ' बिराद सापर्ट दंमोन आरो गाइस बालफुं टीमजों नाथाय जेनबाय माथो खालामना जाखायो जेननाय देरहानायाथ' खेलनि नियमखा ना होमबा नाथाय मोनसे खोथा बेनो आरोखि जाय टीमा मोजां गेलेयो बे अरायबो देरहायो ओइ आदा आरो फैलाय चाला नोंसोर जेनबायना नोंसोर ट्राइब्रेकारखौ मोजां जोबानो जायोमोन ना आरो गल सोनोबो बिराद चान्स मोनदोंमोन मारै गल इसोरमोन आरोना आदामोना बालफुंमोना बोरै नांदों बेयाव गेलेफैनानै मोजां नांदों ना नाथाय आं बिराद दुखु मोनदों आरो नोंसोर जेननायखौ गोजाननिफ्राय फैदों माने देरहायोबा बिराद मोजां नांगौमोन आरोखि ओमफ्राय एसे आवगायनो थाखायसो थिगानो खेला दुलायाव गथ'फोरखौ एसे माबा खालामबाय था ना सापर्ट खालामबाय था आरो नेक्स्ट इयाराव फैनो नाजा नेक्स्ट इयाराव प्राइजआ बांसिन मोजाङै लाखिगोन मोजांसिन जागोन आरो खेला थेंक इउ ओमफ्राय नायबानो जाबाय ना दैमारि ब्लग नायदोंबो सापर्ट खालामनानै दे अके वा इसोर मोजां आरोना हादामोन आं जेनबाय बालफुंनिया ट्राइब्रेकारावहाय ओमफ्राय दायो नै ओरैजाय दङ मोनसे टीम ओंखारगासिनो दङ इसोर बबेनि टीम दा इसोर रायलायनोसै र' ओइनि कहाँ से है आप लोग कहाँ से है धौलाबिल मैं गाइस ने भी जाबाय धौलाबिलनि लकेल टीम आरोना बारा गोजान नङा जोंनि बिनिफ्राय धौलाबिल और बनाम और मिसामारि मिसामारि ओमफ्राय नै दायो माने ट्राइब्रेकार आरो सरि मिसामारिजों आरो बालफुंजों गेलेनानै माने मिसामारियावथ' देरहाबाय नालाय मिसामारिजों ओमफ्राय नैबे दा धौलाबिलनिजों आरो जाफिनसिगोन आरोखि दायो खेला मोजां ना मोजां जोंनि लकेल प्लेयार बिथांमोनाबो देरहाना दङ नै थाग्रो भाई एक बार हाय बोलो मारै हिनजाव बादि लाखिमायो लाजिनांगौ जोंनि लकेल टीम आरोना गाइस बिसोरबो देरहाना दङ माबादि नांदों देग्लायनि खेलखौ नायनानै एसे फोरमायलाय बुराया मोनदोंना बुराया थिगानो गोसो हो गेलेनायफोरखौ ओमफ्राय नै बिसोरो मिसामारि थाना आप लोग भाई गाइस बिसोरो देरहाबाय आरो कोर्स आप लोग तो जीत गया अभी कुछ बताइए कैसा लगा आपका चैनल का नाम मेरा चैनल का नाम है डेमरी ब्लॉग हाँ डेमरी ब्लॉग सब्सक्राइब लाइक शेयर कमेंट कैसा लगा मैच जीत के हाँ कहाँ से आया था मिसामारी से है ना तो गाइस ये लोग मिसामारी का
मिसामारी से आया है मिसामारी की टीम है बहुत अच्छा टीम है बहुत अच्छा खेलते हैं अभी ये लोग ट्राई बेगर में ना 2 गोल में जीते ना 2 गोल में जीते ना और अभी किसके साथ होगा लोकरा और अभी ये लोग और एक गेम खेलना पड़ेगा लोकरा के साथ ठीक है बेस्ट ऑफ लक अच्छा से खेलो ना ओके सब्सक्राइब करके नहीं करेगा डेमरी ब्लॉग सब्सक्राइब कर देना ठीक है गाइस बिसोरनो आरोना देरहाबाय आरोना ओमफ्राय दायो बिसोरो आरो माने दायो माने गेलेफिननांसिगोन आरोना नैबे दलाइबिलनि टीमजों आरोखि ओमफ्राय जोंनि दिनैनि बे खेलखौ नायनो फैग्रा अडियेन्सफ्रा नायजागोन नै एकदम अडियेन्स मोजां गोजा ना हाय जोबोद गाज्रिलाय जाबायना खेला ओइ रबार्ट जाबायलै Duduk dah. Ibrahim bhai. ठीक ठाक है. ओके. Nih bhai dong komiti मानसि आरोना गाइस इसोर komiti टिम आरो komiti प्रेसिडेन्ट सर रायलायनांगौलै एसे मोजां मोनगोन आं रायलायनोबा आदे मोजां सर आप लोग का टीम कैसा अभी आप लोग का टीम खेलेगा ना अच्छा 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 ये सारमनी टीम में खेलेगा ना गाइस डेमरी ब्लॉग चैनल का नाम देखिएगा सब्सक्राइब कर दीजिएगा थोड़ा सपोर्ट ना अच्छा से खेलो अभी आप लोग का टीम ना बढ़िया अरे ऑडियंस पर के देखें से ना जोंनि खेलेग्रा दाजु बेला ओमफ्राय एकदम बढ़िया ना एकदम बढ़िया सब ভালো एकदम ভালো আছে एकदम ভালো খেল চাই কেনেকা লাগিছে ভাল লাগিছে আপোনালোকে কেনেকা লাগিছে খেল চাই একদম ভাল লাগিছে না এনেকৈ হ'ব লাগে না যেতিয়া মানে আমাৰ জায়গাবিলাক অলপ ডেভেলপ হয় একদম বঢ়িয়া একবাৰ এনেকৈ সবে কৈ দিয়া এ হে মজা ভাল লাগিছে আপোনালোকৰ ঠিক আছে না চেনেলটো দেখাই চাই পেলাই মজা লাগিছে এ বঢ়িয়া এ ভালে फिर सब मने नेगरा ओ गोपाल दा कैसे अच्छा रहा अच्छा लगा ना सब्सक्राइब करेगा ठीक है सब्सक्राइब करो इसमें ना बाले थांसै नामा नोंसोर थांसै ना ओ यार नेक्स्ट टाइम नाजादो ना जेनदों होननानै डाइरेक्ट एसेबां दुखु दाजा टेनसन लानाङा जेनबासो रोङोलै जोंनो नांगौ मास्ट मोजां खेल गेम आच्छा नंगौ जोंहा गथ'फ्रा फिउचार दंखायो नंगौ ना मोजां गेलेबाय था ना गामियाव मोजां प्रेक्टिस खालामबाय था गेल जाबाय थागोन मिथिबाय औ ओमफ्राय नै जे दङ बहुत मानसि ओ गबक कैसे ठीक है बढ़िया हाँ देखा तो हम लेकिन एडिट अच्छा से करो हाँ अभी दूसरा बनाया हाँ देखेगा हम उसको हाँ लड़के लोग क्या हो गया शर्म लग गया सेस खेलना गिरा लड़की सिख्लाफोर मानो लाजिथाय सेस मोखां फांथेजोब्बाय इसो आय साजन भाई ठीक है सर ठीक আছে তো ভাল লাগিছে না খেল চাই আহিব লাগে ন চাব লাগে এ বঢ়িয়া একদম মজা না লৈ फै सारखौ लोगो मोनबाय सार मोजां नांदों ना खिन्थु बालुफुङा जेनबाय मारै नांखो बालुफुं जेननायखाय आंबो एसे बोराबबाय आरो जेखि जाया मोजाङाव गाज्रियाव बर'फोरखौ देरहाबा एसे मोजां नाङो आरो ना दे सार थाथ' दे खेल नायनो फैदों आरो ना मोजां गोजा ना बढ़िया एक बार साइड या सबे मोजां दा अरे भाई आयं दं माथो ओरैजाय देलै देला गोसोखांगोन नोंखौ नायनानै थाबाय थासिगोन बेयो थैजासिम भिडिअआ मिथिबाय मोजां सबै ভাল खेल চাই ভাল লাগিছে खेल চাই बढिया লাগিছে ना ओरैबो दं अडियेन्सफोरा नै एकदम माने दुरान खाबाबो हायालै गाइस जोंनि बे डेनमार्क टुर्नामेन्टजों दुरान खाबाबो हाया क'क्राझारनि दुरान खाबाबो हाया नैबे आंखौ लेंबाय थानायखाय फैथारबाय आं बोरै मोजां ना गाज्रि खेल नायनानै माबायदि मोनदों बिराद मोजां ना आच्छा ओमफ्राय नोंसिनि टिमा माला फैबावगोन माला जोबहैगोन 12 तारिखआवसो गोबाव दंबावो माथो थिगानो बेस्ट अफ लाक गासिबो साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट मिथिबाय बेखौ थैजासिम थासिगोन बियो आं थैलांबाबो बे भिडिअ थाबाय थागोन औ देनां नोंनि फिसाफ्राबो नुगोन आरो आफाया माथो सेंग्राथारमोनब्रा होननानै भिडिअ औ मिथिबाय अके गाइस नायब्रा नोंसोरो नों सिगाङाव बुंनाय मा बुंनाय नङामोन ना
ओइ जोलाफोर मोजां गोजा ना बेस्ट अफ लाक अच्छा सब ठीक है खेल नागिरो सुनील मोजां मोजां ना सबै ভাল খেল চাই কেনেকুৱা লাগিছে একদম ভাল লাগিছে না খেল চাই ভাল লাগে না ছাৰ मोजां ना আচ্ছা আচ্ছা নাইবাय था दै साबस्क्राइब खालामना हो नुगोन नुखाय आं चेनेलखौ नुबाय साबस्क्राइब खालामदो ना भाई सब एक बार सबाই এনেকে कर दिया এনেকে করলে ভাল লাগে মানে একদম नै जोंहा गुमैमोनबो दंफैयो माथो आरे बोरै मोजां दा खेल नायफैदों आच्छा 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 लै नायफैनांगौ मिथियोना हाथ' दे भाई मोजां ना एकदम जोंनि बर'फ्रा खेल नायनो मोनबाथाय बिराद मोजां मोनखायोना हाथ' लायदो नाय बढिया ভালে খেল চাই কেনেকুৱা লাগিছে একদম ভাল লাগিছে না দুৰাণ কাপ নিচিনা লাগিছে না লাগা নাই লাগিছে তোমালোকে ক'ৰ পৰা আহিছা ক'ৰ পৰা আহিছা हाटिपुटी गेटाव खेल चाइ केनेকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ना आच्छा ओमफ्राय गाइस नै ओरैबो बुहुत मानसि दं आरो ना ओमफ्राय दायो आं ओरै बारा थांथ'ला गोबां किसुमान मानसिया लाजियो किसुमान मानसिया मोजां मोनो ओंखायनो गासिबो लाजोबला आरोखि आं मिथिबाय ओमफ्राय दा नै दसेनि उनावहाय जोंना जाबावसिगोन दलाइबिल ओमफ्राय मिसामारि ग्राउन्डआ जोंना बेनो एदानबारि फुटबल ग्राउन्डआ बारा गिदिरबो नङा आरो ना ग्राउन्डआ एसे फिसा नाथाय होनबाबो गेलेसाबजायो आरोखि खिन्थु एबारनिफ्राय कमिटिसो बुंदों आरो ना माने खेलखौ एबार होबाय थासिगोन मोजाङै होबाय थासिगोन होननानै बुंदों आरो गाइस मैंने जो सानैसो दङ सरबिलाक ভাল আছে ক'ৰ পৰা আহিছে लखरा आप लोग का टीम है क्या ओ ये लखरा का है क्या ओ माने अच्छा अच्छा इसोरनि टीमानो आरो ना नै बै टीमा गाइस ओमफ्राय इसोरनि टीमजों गेलेगोन आरो दायो थेंक इउ बेस्ट अफ लाक ना जितेगा थेंक इउ ए साबस्क्राइब लाइक शेयर कमेन्ट बोरै आसल बिराद मोजां प्लेयार दै नैबे जयसिरिनि जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जयसिरि होननाय गामिनि बे बिराद मोजां प्लेयार ओमफ्राय बिसोरनि टीमानो दा जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव माने बेस्ट जाना दं आरो एसियान टीमखौ माने फेजेननानै सहस नङा माने डाइरेक्ट बिराद मोजां टीम आं बुंनानै होयो ओमफ्राय बिसोरनि खेल गेलेनायखौ आं खोन्थागोन दे नोंसोरनि खेला माला 8 थारिखआव दं नै बिसोरनि टीम आरो ना बिसोरनि टीम गेलेबा आं माने भिडिअ बानायनानै खोन्थागोन बिराद मोजां मोजां प्लेयार दं हा ओमफ्राय सोरबाफोर जुदि नांगौ जायोबा बिथांमोनखौ लांनानै गेलेनो हागोन ओरैबायदि 8 थारिखआव जाबा आं मोजांनो देखायगोन दै मिथिबाय नायदो चेनेलखौ अके ओरैजाय सिख्लाफोर दङ हिन्जावफोर थांगोन ना थांलाथाय आं किसुमान लाजिथारो ओइ ओरै ओरैबो लाहरोसै आं गोजाननिफ्राय नाय गाइस नै जोंनि माने खेल नायनो फैग्रा मानसिफ्रा ओरैबायदि मायाव जिरायना नायदों आरोखि ओरैजाय मोजाङै दं दा दे नायबाय था मोजाङै बुहुत मानसि आरोखि नायनो हागोन नै जाय एकदम माने आइजोफ्राबो जिरायनानै गोसो होनानै नायथाबगासिनो आरोखि गाइस माने ओमफ्राय आरो दिनै देवबारबो जाहैबाय ना फ्रि माने ओंखायनो बहुत मानसि এইটো এটাতো লখৰা আছে এটাতো এই মিছামাৰী জিতা লগত ভাল আছে ৰাম ओमफ्राय नै जोंना आइजोफ्रा एकदम नायसोगासिनो नै खेबनोसै गासिबो खेबदोलै माने लेंहरबाय आंखौ खाथियाव लेंहरनाय थांसै आं एसे दखानबो होदों हाब मादैमोन बाजैमोन आनैमोन आमाइमोन बोरै नांदों खेलखौ नायनानै मोजां नांदों ना खाथ्रा गेलेफोर फैदों मोजां नांमारदों होनबा ना दे नंगौ खेबसे मिनिला आखाइखौ ओरै खेबसेसो देखायनो खोन्थाहर आरो नोंसोरलाय मारै नांदों बिराद मोजां नांदों दे बेखौबो लाजोबबाय दै आङो मिथिबाय बयबो थागोन देनां बोरायबाबो बुरैबाबो नुगोन मिथिबाय थैना थांबाथ' भिडिअ जोबना थाङा भिडिअथ' थाबाय थागोन नालाय मिथिबाय नंगौरा जोंनि खेल नायग्राफोरा साफा गासिखौबो गारा आदै मोजां ना खेल नायनानै माबायदि मोनदों मोजां नांदों ना जोंनावबो बिराद मोजां गेलेग्रा दंना थिगानो नायदो सिनेलखौ मोजां ना आदै मोजां दा सारबो मोजां दा सार मानो गोजौआवलाय मोजां दा बैयाव थांनो हायामोन जा गेलेयामोन जिरायनो जिरायदो जोंनि सारमोन दं नै खेल नायनो फैदों थेंक इउ बिदिनो एसे सापर्ट मदद ना नोंस्रा गथ'फ्रा गासिबो मोजां खेल नायनानै माबायदि मोनदों मोजां नांदों ना नोंहा जोंहा सार दङ एकदम सार
मोजां ना सार माने इउ जिरायासै ओमफ्राय सारखौ सिनायनो सिनायाथाय आं सिनायाबो खेबसे बुंनो हानोसै नामा सारानो जाहैबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नदुवार ना नदुवार आन्चलिक ना नदुवार आन्चलिकनि बर' साहित्य सभानि आफादगिरि आरो सारा नायफैदों आरो खेल नायफैदों दायो मोजां होनदोंना नायाखै सार गोदो जोयोमोन नालाय थानो हाया एसेबाबो नायनो गोसो जायोना थेंक इउ सार दे खेबसे गोजोननाय दे सार मोजां ना ब्लग लानाय जाबाय दे गाज्रि मोननाङा दे एकदमबारे दे सार ओमफ्राय नै ओरै लामाथिंबो दंलै बहुद नायग्राफोर नै लामा मानि जायगा गैया ओरैबायदि आरो ना औ ओरैबायदि दिनै आरो फाइनालावथ' मा जागोनथाय আপোনালোকৰ খবৰবিলাক গাইছ ভাল আছে খেল চাই কেনেকুৱা লাগিছে খেল দেৰি হৈছে হা নাই খেল হ'বই আৰু অলপ বহিব দিছে দূৰৰ পৰা আহিছে না दायो बै देरहानाय टिमा बिसोरो जागोन आरोखि नै बिसोरजों औ बिसोर फैनो हाबाय सबखौबो लाजोब्बाय गाइस आं माने एकदम माने जोंनि लकेल मानसिफोरखौ गासिबो लाजोब्बाय आरोखि नै आदैमोनबो दं आदै नोंसोरबो मोजाङालै मोजां दा खेलायनानै मोजां नाङाखै बेबायदिनो खेल जाबाय थानांगौ ना जायगायावहाय माबा मोनसे डेभेलप सोलायनायथ' फैयोना थेंकिउलै नायदो ओइ बादसालक ओरैबो दङ मोजां गोजा दा खेलायनानै मोजां नांगौ नाङाखै नंगौ जेननाय देरहानानै थाखागोन आरो अबेबा मोनसेथ' देरहागोन अबेबा मोनसेथ' जेननांगोन ना दे ओरै दखानबो दङ दखान होग्राफ्रा बेसेबां बेसेबां खामायखोथाय एसे सोंहैनांसिगोन र' खेल नायग्राफ्रा नै मायाव जिरायनानै खेल नायदों मायाव थाखोनानै खेल नायदों दखाना सोरनि दखान बेलाय नोंनि बेसेबां खामायखो अ दखान मालिका ओरैसो दङ बा मानो थाखोमाखो दखान मालिकआनो थाखोमाबायसो बेसेबां खामायखो नङा दे खामाय गाइस बारा गोबाव गैला नै खेला जासिगोन दायो इधर देखिए ए शरम करेছে ओरै मोजां ना खेलायना मोजां नाङाखै सार माबायदि नांदों खेलायनानै बहुद मोजां ना दे थेंक इउ सार ओइ जोंहा आर्मि सार दङ आर्मि सार मा जाखो हाथाय जिरायगासिनो माबा बुंलाय खेलायनो मोजां नाङाखै मैया आं बल्डारनि टिमसो मोजां नांदों आं हारसिंसो गेलेनो लुबैदों नों हारसिंजों मा खेल जागोन सार बिदिबा नंगौ दे होमबा गोदाननिफ्राय टिम मोनसे बायना लाबोदो नोङो मोजां गोजा दा दे मायाव जिरायना नायदों दंफां सायाव गाखोना नायजागोन नामा ओइ जोंना माथो आदैबो दं ओरैजाय दे नायबाय था गलकिपार गाइस नै बियो दा दसे उनाव खेला जासिगोन आरोखि ओइ सेंग्राफोर बोरै जानायल'लै नोंसोरो नै जों आरो एक्टरखौ लोगो मोनबाय आं बिराद मोजां लाखिलै दे निजोम बाय मारै मोजां ना खेलाया माबायदि होनदों भिडिअ बानायथाराखै नामा भिडिअ गैया बानायथ'वाखै मानो बानायाखै बानायदो होदो नायबाय था दे देखायजोबथारबायलां गासै एकदम एला बबाव दं बबाव गैया बबाव दं बबाव गैया देखायजोबदों नोंसोरलाय मोजां एकदम बरिया मोजां दा खेलायानो मोजां नांदों दा एकदम मोजां नांदों बेलेगा जाग थाग बेयाव जेसेबां मानसि दं गासिखौबो आं भिडिअ लाबाय बयखौबो नुजोबगोन आरोखि मिथिबाय सोरबा थैना थांबाबो इयाव दंनायखौ नुसिगोन आरो मिथिबाय औ नोंसोरलाय मोजां ना मा होयो ओरैलाय मोजां ना भाइ थेंक इउ नायदो बिदि जानांगौ हाय खेबसे ओरैनो हाय गाइस लाभ इउ अ एसेबाल' बिदि नङाब्रा भाइ ओइ भाइ फैलाय अ माइकथिं बिलाय जेनेबा माइकथिं ओइ सिकर जाना जासिना मोजां ना औ बिदिब्रा माथो माथो खानाय बेना माबायाव हाया माथो टाइगार सबारसिम लांबाय आं स्कुलाथ' थिगानो दंमोन नाथाय जोंनि माबा गोजालै जोंनि गोजालै सेस वाव गाइस माने गासिबो लाजोबथारबाय दे आङो एकदम बेयाव जेसेबां मानसिफोर दं साफा गासिबो लाजोब्बाय आं भिडिअ
मिथिबाय ओरै मोनफैलायबाय नै मानो जानोबा आं जायालै बुस्थुखौ नै जोंना मेसि मेसि नङा दै देगो माराडोना एक साइडल' देगो माराडोना नोंसा देखिना देखिनो आर्जेन्टिना देगो माराडोना प्लेयार डेन्जार गेलेदों गासिबो एकदमबारे हा दायो गाइस नै इसनि टीम जासिगोन आरोना मिसामारि ना आपलोग टीम अभी खेलेगा ना क्या बोला बालुफुंनि लख्रा इसनि टीमजों ओमफ्राय लख्रानि टीमजों गेलेसिगोन आरो दायो मिथिबाय ओरै ओंखारगासिनो बिसोरो औ मोजां हादे आच्छा माबायदि मोनदों खेलायनानै जोबोद मोजां नांदों ओमफ्राय खेलखौ होनानै माबायदि मोनदों खेलखौ होनानै जों बहुद खाफाल गोनां बायदि मोनदों गावखौनो फाइनाला माला जागोन जेनेबा 15 आगस्ट 15 आगस्ट ना इसोर कमिटिनि मानसि आरोना गाइस ओमफ्राय इसोरनि खेलखौ होदों जोबोद आंनिफ्रायबो बहुद मोजां मोनदों बिराद साबायखर बिदिनो खेल होबाय था ओमफ्राय ओरै दं जों आदा सासे नैबे जाबाय जोंनि बे एडेनबारि फुटबल टीमनि माने फुटबल टीम नङा फुटबल कमिटिनि नेहाथारि सार आदाया मा बुंनो सानो जेनेबा माबायदि मोनदों खेल होनानै देग्लाय मोजां मोनदों बेफोर गेलेनानै माबा जादों मोजां टिम फैदों आच्छा दा गेलेनानै गोजोननाय जासिहरनाय जाबाय आच्छा थेंक इउ आच्छा फाइनाला माला जागोन फाइनाला 15 आगस्ट ना प्राइस बेसेबांसो लाखिसिगोन दालाय प्राइसआथ' फार्स्ट प्राइज 20,000 औ सेकेन्ड प्राइज 15 सेकेन्ड प्राइज 15 आरोना जोंनि कमिटिनि बे नेहाथारि आरोना ओमफ्राय नै आदा मोजाङानो सिगां आंबो डिस्ट्रिक्टआव गेलेयोमोन दासो गेलेनाला नामा माबायदि नांदों गेलेनानै खोन्थालाय एकदम बरिया बिराद मोजां जादों नोंसिनि टिमा देरहाना दंना मोनसेयाव औ देरहाना दं जोंनिया बिराद मोजां नांदों नोंसिनि टिम दाख्लै देरहानायखौ मोजां भिडिअ लागोन आं दै लागायगोन ओरै आरो सारबो दंलै सार मोजां दा अके मोजांलै नोंसोर मोजां मोनो जोंबो मोजां मोनो ओमफ्राय नै जोंहा सार माने सार बिराद बरिया थेंक इउलै बिराद मोजां नांदों गेलेनायखौ आच्छा आरो दाथ' नै एबारनिफ्राय माने क्वार्टार फाइनालाव हाबबाय जबरदस्त जासिगोन आरो जबरदस्त मोजां आरो ना आरो बेबायदिनो खेल होबाय थानांगौ ना जायगाया डेभेलप जायो जायगायाव बिदि होनांगौ होमबासो सेंग्राफ्रा बेखारनिफ्राय एसे गोजानाव थायो आरो ड्राग्स जानाय सिगारेट सोबनाय भां सोबनाय बेफोरनिफ्राय साइड जायो आरो बेफोराव बेस्थ' थायो नंगौ आदाखौ सिनाय जाखो आदाखौ खेबसे इन्ट्रडक्सन जानोसै दे आं आदानि मुङानो जाबाय दिलै आदा नोंनो बुंना होदोलै दिजुकेला सोरगियारि आंनावबो बर्थमान दङ माबा चेनेल आरो ना चेनेल दं खोन्थाना होलाय बड' मास्टार टेक्न'लजि आरो ना जोंना आदाया बिराद टेलेन्ट दै ओमफ्राय आदाना इउटुब चेनेलबो दं बड' मास्टार टेक्न'लजि गाइस नोंथांमोना भिजिट खालाम ओमफ्राय आदाया सासे फोरोंगिरिबो आरो ना थेंक इउ आदा बेस्ट अफ लाक ओमफ्राय ओरै दङ जोंहा नैबे कमिटिनि आफादगिरि मोजां दा मोजां मा बुंनो सानो जेनेबा नों खेल होनानै मारै मोन्दों गेलेनानै दा जों गोजोननायखौ मोन्दों रायजोफ्राबो हेफाजाब होदों आरो गुबुननिफ्राय टिमफ्राबो फैनानै जइन लाफैनायखाय मोजां मोनदों आरो ना आंनिफ्रायबो जोबोद साबायखर आंनिफ्राय बिराद गोजोननाय मोनदों बेबायदिनो होबाय था नेक्स्ट इयारावबो बेबायदिनो बेनिख्रुइ बांसिन मोजां नाजा गोजोननाय थाबाय औ गोजोननाय थाबाय दै गासिबो दै लाभ इउ खेबसे लाभ इउ थैंक यू ओके बरिया गोबाल केनेको ভালে আছে ভাল না একদম মজা দেই মই চাম হা আপুনি পঠাইছো তো অকে दायो ओंखारबाय नै गाइस खेला जासिगोन आरोखि नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम मजा नांगोन ओमफ्राय ओरैजाय दङ रन्जित दा जासमेन ना केनेको भाले आस ना बहुत मोटो হৈ গ'ল দেই आगराव नोंसिना ओमफ्राय मोजां आदै कमिटिनिनो मेम्बार बिसोर बे खेलखौ माने बिसोरनो सालायगासिनो बिसोरनो दैदेनगासिनो आरोना खिन्थु आंनिफ्राय बिराद गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम बेबायदिनो माने खेलखौ होलांबाय था फैगोन बोसोरावबो मिथिबाय सबै बेस्ट अफ लाक सबै ভালকে खेलिबा हाँ आप लोग का टीम का नाम क्या है अच्छा आप लोग का टीम के बारे में कुछ बताइएगा तो बोले कुछ यहाँ आके खेल के कैसा लगा और आप लोग का टीम के बारे में आप बोलिए शर्म मत करो भाई बोलिए सभी का लेना सभी का ले लिया तो आप लोग क्या बोलना चाहेंगे आप मैच जीतेंगे या हारेगा सब्सक्राइब कर देना और लाइक कर देना अच्छा हमारा ये अच्छे से खेलो ठीक है अच्छे से खेलो
डेमर ब्लॉग देखिएगा ना देखिए हाँ पोस्ट खालामबाय गाइस दायो साइड बल साइड खेला स्टार्ट जासिगोन दसेनि उनाव दायो जागासिनो दङ दलाय बिल आरो सरि मिसामारि आरो लख्रा मोननैबो टीमा बिराद स्ट्रं टीम आरो मोननैबो बराबर गेलेगासिनो दङ ना गाइस बिराद मोजां गेलेयो नोंसिनि टीमा नाय लख्राया गरसे जाजेनबाय गाइस मिसामारि गरसे होबाय नैबे गुफुर गुफुर गाननाया मिसामारि नैबे गोसोम गोसोमा लख्रा गरसे जाना दं दायो आउट मार दिया गोल का बॉल था लेकिन आउट कर दिया No छोड़ वो डाउन आउट बॉल ये ओहो बाहर मार दिया यार गुड पास ये मिस्टेक यार मिस्टेक corner